खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर दिनैनि थारिखआ जाबाय 21 जानुवारि आरो लोगोसे नोंथांमोनखौ बुंनो सानगोन गोजोन मोनाबिलि आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंगोन इउएसए आवहाय इलेक्शन जानाया गोबाव सम जाबाय आरो लोगोसे बिटिआर नि इलेक्शना बै समाव सिगां जाग्रोगौमोन बाट समान बायदियानो जाबाय बाट बिटिआर नि इलेक्शन रिजाल्ट होखांनानै आरो डिक्लेयार जाबाय आरो लोगोसे जोंनि बिटिआर नि गोदान मावफुंगिरि बिथांमोनहा समायबो खेरा लाबाय इएमफ्राबो समाय खेरा लालायबाय बाट मैयासो इउएसए आवहाय जाय प्रेसिडेन्ट जाय सेलेक्ट जादों जायखौ भट होनानै देरहादों बिथाङा माने समायखेरा लादों बै समावनो जो बिडेन बिथाङा देरहाखानायखौ मिथिखादोंमोन बयबो बाट नैबे देरहानायखौ लानानै रिपाब्लिक पार्टीनि माने प्रेसिडेन्ट जोंहा डनाल्ड ट्राम्प बिथाङा सैज' हायाखैमोन बिथांनि मावथिफ्राबो सैज' हायाखैमोन जायनि जाहोनाव बिथांमोना भट काउन्टिंखौ एनालाइसिस एगेन खालामबावदों दावराव दावसि जादों बिनि थाखायनो गोबां माने गोबावसिम थानो गोनां जादों बै समावनो देरहादों होननानै मिथिखायो जो बिडेनखौ बाराक ओबामानि पार्टी डेम'क्रेटिक पार्टी आरो लोगोसे रिपाब्लिक पार्टी स' बिनि गेजेराव बिसोर मोननैनि गेजेराव देग्लायनि नैबे 2024 मायथाइनि इलेक्शन बा 2020 बा 21 बे 2020-21 2020 and 21 नि इलेक्शन रिजाल्ट बेवहाय जो बिडेना देरहादों आरोना 306 सीट मोननानै मिथिबायना आरो लोगोसे 232 सीट मोननानै डनाल्ड ट्राम्पआ जेनदों दा बै जेननायखौ लानानै गोबां दावराव-दावसि गोसोआ सैज' हायाखैमोन बिथाङा बिनि थाखायनो दावराव खालामदों बिनि गेजेरावहाय बेखौनो बुंगोन कि गोदान प्रेसिडेन्ट मोनबाय इउएसए आवहाय आरो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानबाय मानो होनबा वर्ल्डआवहायनो मस्ट पावारफुल कान्ट्रि होननानै बुङोब्ला इउएसए बिनि थाखायनो बयबो कान्ट्रियावनो इउएसए नि निउसआ बा इउएसए नि खौराङा दैथायहरजायो बा फोसावजायो बिनि थाखायनो आंबो सानबाय कि जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरा जुदि मोनथियाखैब्ला आं बिथांमोननि सिगाङावहाय बेखौ खोन्थानि जे इउएसए आवहाय गोदान माने प्रेसिडेन्ट जाबाय डनाल्ड ट्राम्पनि जायगायावहाय जो बिडेन फैबाय आरोना डेम'क्रेटिक पार्टीनिफ्राय आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन कि 24 आवहाय अमित शाह बिथां फैगोन आरो लोगोसे जोंनि भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां फैगोन आरो 27 आवहाय जोंहा माने बिटिआर नि गोदान जे एकर्ड जादों बिटिआर एकर्ड जादों बेनि फाउन्डेसन डे जागोन माने आरो बिनि गेजेराव 24 निफ्रायनो 27 सिम जागोन आरोना रायजो राजाफोर आरो बे 27 खालि गासै बिटिआर आवहाय बन्द जागोन मानि थाखाय कि खुसिजों मानि थाखाय सेलेब्रेशन अफ बिटिआर फर्स्ट एकर्ड मिथिबायना बिनि थाखायनो 27 जानुवारि खालि गासिबो गभर्नमेन्ट एन्ड नन गभर्नमेन्ट गासिबखौबो बन्द होननानै बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिआर नि बिथाङा नटिफिकेसनखौ होबाय आरोना एबारनिफ्राय दायो डिसि डिप्युटि कमिशनारा बिटिआर नि गासिबो खोथाफोरखौ मानिनांसिगोन बिटिआर नि गाहाय मावफुंगिरिनि खोथाफोरखौ गासिबो मानिगोनांसिगोन बे गोबां मोजां रादाब आरो खौरां आरो लोगोसे माने इन्डिभिफोरनि जिखिनि रिहेबिलिटेसन माखासे पेकेज आरो लोगोसे बिथांमोननि नखरफोरखौ बिथांमोननि लाइफफोरखौ नायनाय बेफोरखौ दायो माने बानायगासिनो दङ बिनि सायावहाय बेखौ लन्च खालामबाय आरो बिनि गेजेराव मोनब्रै माने एक्सट्रा बिथांमोननो स्पेसियेल माने बिथिंनि केसफोरखौ जे माने मोजाङै सुफुंनो थाखाय बिथांनि केसफोरखौ रिजल्भ खालामनो थाखाय माने बानायना होगोन 4 स्पेसियेल कर्ट मिथिबायना आरो बिनि गेजेराव बिथांमोननि केसखौ सिफायनाय जागोन आरोना गोबां मोजां बाथ्रा बेखौ आं खोनानानै गोसोआ गोबां गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जों मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेनो जाबाय गथ' माने 15,000 नि मानाय बिनि सोमोन्दै जों गोबां माखासे बाथ्रा दिनै जों गोबां बेवहाय जोङो बाथ्रा सावरायबाय बिनि सोमोन्दै आं गाबोन मोजां भिडिअ बानायबावगोन आरो लोगोसे बिनि फुरा डिटेल्स जाबाय रेकर्डेड जाबाय आं बेखौ दिनै बुंथ'ला बाट गाबोनहाय नोंथांनि सिगाङावहाय सियर आं बेखौ बुंनानै होगोन दिनै आं दायो मोनाबिलि जाबाय आरो टाइमबो थोनाय नंला थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय मोजां थाबानो जाबाय